खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ बर' फिसानि गोजोनथाव खौरां। बर' हारिनि गेजेराव गिबि सासेल' नायल' जाल' कमार्शियेल पाइलट महरै थुलुंगा नार्जारिया सायख'जाबाय। बर' फिसानि बे जाफुंसार खौराङा हारियाव देरगानाय लाबोदों। मख'नो गोनांदि गिबि कमार्शियेल पाइलट थुलुंगा नार्जारिया बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि थागिबि। बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया बर'नि इउटुबारफोरखौ बर'नि थै गैयै होननाय बाथ्राखौ लानानै देरहासार इस्लारि आरो अफ्रि दैमारिया खौरांगिरि मेल खुंदों। थांनाय 29 अक्ट' बुधबारखालि इउटुबार देरहासार इस्लारि आरो अफ्रि दैमारि बिथांमोना चिरां जिल्लानि निसिमा सिसुबारि गामियाव थांनानै खालामाथि दैजों खुरखा जानाय नखरफोरखौ नायहैनानै रन्जित बसुमतारिसिम हानि थाखाय खावलायनो बुंबोनाय बाथ्राखौ लानानै मैया रन्जित बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे इउटुबारफोरा बर'नि थै गैया होननानै बुंनाय बाथ्रा आरो सांग्रां थानो थिननाय बाथ्राखौ लानानै बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव अरायबो हारि आरो बर'नि थाखाय मावलांगोन आरो जेब्लाबो हेंथा होब्लाबो बेनि थाखाय मावनायखौ नागारा होननानै फोरमायदों। 22 नं कक्लाबारि बिटिसि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ समायखिरा लाबाय। बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि बिटिसि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव मित्रजों दोलोनिफ्राय देरहासार जालांनाय बिजाथि मन्टु बर'आ बिटिसिनि एमसिएलए महरै समायखिरा लाबाय। बिटिसि सेक्रेटारियेटआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ मन्टु बर'खौ एमसिएलए महरै समायखिरा लाहोयो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। हेल गोजौ फरायसालि सामलाय आफादनि बानजायनायाव 2022 मायथाइयाव गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव हेल गोजौ फरायसालिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसारजानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेथारि काम्पा बसुमतारिया बाहागो लानानै फरायसाफोरजों गोबां बिदिन्थि होनायनि गेजेरजों इयुनाव जाफुंसार जालांनांगौनि थाखाय बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो। बिथांजों लोगोसे जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि महिम बसुमतारि आरो थुनलाइ नेहाथारि हेमन्त बसुमतारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जोबोद दुखुनि खौरां, असमिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुरा बे बुहुमाव गैलिया। थै केन्सार बेरामाव गोग्लैनानै रुंसारि जाबाय असमिया फावखुंगुर किशोर दासआ। बिथाङा चेन्नाईआव केन्सार बेरामनि फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै अबथिरा रुंसारि जायो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव रायजोआव दुखुनि सायख्लुम गोग्लैयो। बिजनि सोलोंसालिमायाव जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा बिजनि सोलोंसालिमायाव आरिमु बिगियान सेथि फरायसम BA BSc फार्स्ट सेमिस्टारनि मुं लगायफैनो गोसो जाना दं, बिसोरो दिनै 2 जुलाइनिफ्राय 9 जुलाइनि गेजेराव अनलाइननि गेजेरजों सोलोंसालिमानि अफिसियेल वेबसाइट www.bijnicollege.ac.in आव हाबनानै फर्म साबमिसन खालामनो हागोन होनना बिजनि कलेजनिफ्राय मिथिहोदों। गसाइगाव खोन्दो बनसु कमिटिखौ मैया दाफुंना लाबाय होननानै क'क्राझार जिल्लानि गाहाय नेथारि मुर्शिद जोंदाव एस ब्रह्मआ खौरांगिरिफोरनिसिम फोरमायदों। बे कमिटि दानायाव मिरु बनसुनि आफादगिरि बनजिर मन्जिल बसुमतारिजों लोगोसे गाहाय नेथारि डक्टर निजोम गोरा ब्रह्म बिथांमोना नुजाहैनानै बाहागो लायो। खोन्दो कमिटि जोहोलावफोरखौ थुलुंगा होनायखौ क'क्राझार जिल्ला बनसुनि आफादगिरि मुर्शिद ध्रुब नार्जारिया थोजासे बयखौबो मान बावहोनायजों मेलखौ फोजोबनाय जाबाय होननानै फोसावनाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझाराव आसाम बिधान सभानि PSC कमिटिनि 7 MLAफ्रा जौगालु बिथांखिफोरखौ सुलाद लाफैदों। बिटिआर ओनसोलाव सोरखारि बिथांखिफ्रा मावफुंजादोंना जायाखै बेखौ सुलाद लाफैदों आसाम बिधान सभा पाब्लिक एकाउन्ट कमिटि सुंद'यै PSCनि 7 MLAनि मोनसे थान्दै हान्जाया। पाब्लिक एकाउन्ट कमिटि MCLAनि चेयारमेन वाजिर आली चौधुरीनि दैदेननायाव 5 MLAफ्रा क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन सोरखारनि बिथांखि जेरै जल जीवन मिशन, दै फुंखा, PWD लामा, देहा फाहामसालि, मिरु बायदि बायदि थावनियाव दावबायनानै सुलाद लाफैदों आरो मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों गुवारै सावरायज्लायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो सिडली बिधान सभा बियाबनि MLA जयन्त बसुमतारि, 22 नं गसाइगाव बियाबनि MLA जिरन बसुमतारि, उदालगुरि बियाबनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।